बिटिसि ओनसोलाव लाख लाख बिगा हा दिनै माने मियाजों लोगोसे गुबुन जाथिफोरबो दङ माने जायफ्रा थानो मोना जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनाय बांलादेशि हिन्दु रिफुजिफोर दङ दा बिसोरबो जों जायगायाव थानो मोना दा बेखौ होखारनांगौ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जाय थानो मोना बेखौ होखारनांगौ आरो इसिबां बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै हाबनानै दङ बेखौ होखारजोबनांगौ होननानै जों दाबि खालामो अबेबा माने मिया जातिखौ होखारनायनि बाथ्रा बे बाथ्राखौ बुंनो हादों खिन्थु जोंना बेल्ट ब्लकआव जोङो खुनु मिया खुनु असमिया बा खुनु माबा मोनसे जातिनि बाथ्रा फैयाखै जों खुनु जातिखौ लानानै जों बाथ्रा बुङा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जायफ्रा इलिगेल जाय एग्र'जार्स जायफ्रा थानो मोना बेखौ होखारनांगौ होननानै जों दिनै बुङो आरो बेखौ जों दाबि खालामो जोंनि गेजेराव आसाम सरकारा दिनै माने हारिखौ क्लासिफाइ खालामनानै अबेबा मोनसे जातिखौ टारगेट खालामनानै होखारनाय बे बाथ्राखौ जों नुदों बिदि जानो नाङा खुनु जातिखौ जों टारगेट खालामनानै होखारनाय बाथ्रा नङा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जाय थानो मोना बेखौ होखारनांगौ बिटिसि सेक्रेटारियाव दिनै मजाबारि गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै फैदों फैनायनि खार'ना जाहैबाय बे मजाबारि गामिनि जायनाखि हा बे हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आन्दाराव गोलैयो आरो बियो 1947आव दादों बेखौ 5 डिसेम्बराव 1947नि 5 डिसेम्बरनिफ्राय बे जायगायाव रावबो हाबनो मोना बे जायगायाव जाय हा बायगोन बे इलिगेल हा बायनो मोना बे जायगायाव थानो मोना दा खिन्थु दा बे मजाबारि गामियाव दिनै बे जायगानि असे बर' फिसाफ्रा गावनि हाखौ गारनानै दिनै गासिबो खारजोबनानै दङ गासै 31टा फेमिलि 31 घर दिनै गावनि न' गारनानै खारबाय हाखौ गारनानै खारबाय दा ओमफ्राय बे जायगायाव गुबुन हारि जायफ्रा बे जायगानि प्रटेक्टेड क्लासनि मानसि नङा ट्राइबेल मानसि नङा बे जायगायाव हाबनानै थाहैबाय आरो बे जायगायाव सोरनि हायाव सोर अबे जाथिनि मानसिया आवग्रिनानै लाफैदों बेखौ अलरेडि सार्भे खालामनानै नायखांजोब्बाय बेखौ माने सिडलिनि सार्कल अफिसार बे सार्भे खालामजोब्बाय दा रेकर्डखौ ओंखारखाजोब्बाय आरो सिडलिनि सार्कल अफिसारा बेखौ सार्भे खालामनानै नायनानै बे जायगायाव एनक्रच जादों बे बाथ्राखौबो अलरेडि माने रिटेन साबमिटबो खालामबाय कमप्लेनबो होबाय बेयाव जेसेबां दङ बे गासिबो दा एनक्रच जाजोब आरो बेखौ इभिकसन खालामनायनिबो मोनसे सार्कल अफिसनिफ्राय मोनसे बिटिसिआव लिरना हरनाय जाबाय दा बे जायगायाव गासै माने 1200 गाहाम माने हा 1200 बिगा हा बे ट्राइबेल बेल्टनि आन्दाराव गैयो दा बिनि बादैबो गोबां हा दंबायो ओरै गोग्लैनानै थानाय दै सेर बे साम्फा दै सेर सेर थानाय बे हाफ्राबो गासिबो बेसेबांबा गुवार हा दा बेफोर दिनै बे गुबुन हारिनि आखायाव दा थाबाय दा जों बेखौनो दाबि खालामदों बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जिथु माने गुबुन हारिया थानो मोना ट्राइबेल नङि मानसिया दा गुबुन हारि नङै माने ट्राइबेल नङि मानसिया जिथु बेयाव माने हाबनानै थाबाय दा बेखौ होखारनांगौ होननानै दाबि खालामगासिनो दं आरो बे जायनाखि हानि जायनाखि फाट्टादारि बे फाट्टादारिफ्राबो बर'फ्रानो दासिमबो बिसोरनि आखायाव फाट्टानो दंजोबो आरो बिसोर दासिमबो आप टु डेट बिसोरो खाजोना होगासिनो दं खाजोना रसिदआबो दंगासिनो दं जों बेफोर गासिबो डकुमेन्टसखौ लानानै जों बिटिसिआवनो साबमिट खालामखांबाय आरो बिटिसिआव जों माने होखारनांगौ होननानैबो दाबि खालामबाय आरो इतिमध्य जोङो चिरां माने जिल्लानि माने जिल्ला बेंगिरि बेनाव जों कमप्लेन खालामदोंमोन ओमफ्राय जिल्ला बेंगिरिया बेखौ बिसार खालामनो थाखाय सासे एक्जिकिउटिभ अफिसारखौ दायथ' होदोंमोन ओमफ्राय एक्जिकिउटिभ अफिसाराबो बेखौ बिजिरनानै नायनानै एनक्रचमेन्ट जादों होननानै बेखौ लिरना होदों ओमफ्राय बे हानि जिथु माने गोहो हानि गोहोआ हानि साबजेक्टआ जिथु बिटिसिआवसो दा गथे बिटिसिआनो जाहाथे बेखौ समाधान खालामनो हायो होननानै बिटिसिआव लिरना हरदों दा दिनै बिटिसिआव जों रायलायबाय दा बिटिसिआ जोंनो खोथा बाय हादों जे बिथांमोना होखारगोन होनना बुंदों होखारा होनना बुङाखै आरो होखारा होनना बुङाखाया जिथु ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गुबुन हारि थानायानो इलिगेलखा बेखौ होखारा होननानै बुंनायनि खुनु बाथ्रायानो गैया दा होखारगोन होनना बुंदों दा इतिमध्य जोङो दासिम रायलायनायनि गेजेराव जानाखि रिजाल्ट जों मोन्दों दिनैबो जोङो बिटिसिनि जायनाखि लेन्ड डिपार्टमेन्ट सेक्रेटारि बेजों जों सावरायदों आरो इएम रन्जित बसुमतारी पिएस बेजोंबो सावरायदों दा रन्जित बसुमतारी गैया रायलायनायनि गेजेराव बुंदों जे होखारनायनि पलिसिखौ लाखानाय जाबाय मजाबारि गामिनिफ्राय जेसेबां इलिगेल भाबै एनक्रच हाबनानै दङ बिसोरखौ होखारजोबगोन बे बाथ्राखौ बुंबाय दा माथ्र बुंदोंबा बिसोरो दा बिसोरखौ अल्टारनेटिभ माने रिहेबिलिटेट खालामनो थाखाय
बे सरायखनस्रा होननाय जायगायाव दोनहैगोन बे बाथ्राखौ बुंदों। दा सरायखनस्रा जायगायाव फार्स्ट जायनाखि माने एंकरज जादों बे एंकरजारफोरखौ होखारग्रोगोन। बिसोर होखारखांनायनि उनाव सरायखनस्रायाव बे मजाबारिनि जेसेबां एंकरजारफोरखौ दोनहैगोन होनना बुंदों। दा जों बेखायनो बेखिनिखौ जोङो माने नेनानै दङ जे थाब खालामनांगौ। आरो आसलथे आयेनाथ' बिदिबो नङा जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जायफ्रा इलिगेल भाबै थाफैदों बिसोरो खुनु रावबो आलासि नङा। बे जायगाखौ बिसोरो भेकेट खालामनांगौ, होखारनांगौ। बिसोर बे जायगायाव थानो मोना। बे जायगायाव थानो मोनै मानसिखौ नोङो दस्रा जायगायाव हा नागिरलायनो होनाय बे आयेनाव गैया। जेरावखि जाया बिसोर थांफिननांगौ। बबे जायगानिफ्राय फैदों बे जायगायाव थांफिननांगौ बिसोमोन। खिन्थु गभर्नमेन्टआ बिसोरखौ जुदि अबेबा रिहेबिलिटेट खालामना दोनबा बे दायथ'खौ लादोंब्ला बेखौ जाहाथे थाब खालामना होयो। जे बेखौ इमिडियेट माने सरकारखौ नारसिन जायो। आरो जुदि थाबनो जुदि बिटिसिआ खालामाब्ला जों थाबैनो जे बोथोरखौ नायनानै जोङो धरना होगोन। बेखौ जों माने थिग खालामनाय जाबाय। इमिडियेट बे धरनाखौ जों लानाय जागोन। दा बेजों लोगोसे आङो दिनै रायजो राजानि सिगाङाव मोनसे गोनांथार बाथ्रा मिथिनो लुबैदों। दा बावैसो सिगां जा सनापुर ट्राइबेल बेल्टनिफ्राय आसाम सरकारा जे माखासे माने थानो मोनै मानसिफोरखौ नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिखौ होखारबाय। दा बे जिनिसखौ जों दिनै माने गिबियावनो जे होखारनायखौ जोङो धन्यबाद होयो आसाम सरकारखौ जे होखारनांगौ। ट्राइबेल बेल्ट ब्लकआव रावबो थानो मोना। खिन्थु धन्यबाद होदोंब्लाबो जोङो बेखौ नुदों जे सनापुर ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जायनाखि होखारजानाय बे होखारजानाय मानसिफोरखौ माने अखल बे गभर्नमेन्टनि जायनाखि हाफोर, गभर्नमेन्ट हा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आन्दाराव थानाय बेल्ट ब्लकनि सिङाव थानाय जायनाखि गभर्नमेन्ट हा बे गभर्नमेन्टनि हानिफ्रायसो होखारदों। गावसोरनो हा नांगौखाय गावसोरनि माने इन्टारेस्टआव गावसोरनि माने पारपासखौ जाफुंहोनो थाखाय गभर्नमेन्ट हाखौ क्लियार खालामनानै गावसोर बेयाव बाहायगोन। बे पारपासाव बेखौ होखारदों होननानै जोङो मिथिगौ। मानोना बे सनापुर जायगायाव गोबां माने नन प्रटेक्टेड क्लासनि मानसि, नन ट्राइबेल मानसि गोबां हा आवग्रिनानै दङ। बेयाव पार्टिकुलार मोनसे जाथिनिल' बाथ्रा नङा। दा बे हिसाबै बिसोरखौ होखारनांगौमोन खिन्थु होखाराखै। जास्ट माने बे माबायावल' गभर्नमेन्ट हायावल' जायफ्रा हाबनो हादों ट्राइबेल बेल्ट ब्लक आन्दाराव बेखौल' होखारदों जों बेखौ मिथिदों। दा जों बेखौनो खावलायो जे आसाम गभर्नमेन्टआ जायनाखि खोथा बुंबाय थादों जे बिथांमोननि खोथा बुंनायफ्रा पार्टिकुलार माबा मोनसे कमिउनिटिखौ टारगेट खालामनानै बुंबाय थानाय जादों। जे अबेबा माने मिया जाथिखौ होखारनायनि बाथ्रा बे बाथ्राखौ बुंबाय थादों। खिन्थु जोंना बेल्ट ब्लकआव जोङो खुनु मिया, खुनु असमिया बा खुनु माबा मोनसे जाथिनि बाथ्रा फैयाखै। जों खुनु जाथिखौ लानानै जों बाथ्रा बुङा। ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जायफ्रा इलिगेल, जाय एंक्रजार्स जायफ्रा थानो मोना बेखौ होखारनांगौ होननानै जों दिनै बुङो आरो बेखौ जों दाबि खालामो। दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकआव अखल मियाल' नङा, मिया बादैबो गोबां माने नान मियाफोर दङ जायफ्रा थानो मोना, जायफ्रा नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर बिसोर दिनै माने मियाजों समान समान दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकआव माने हा आवग्रिनानै दङ। दा दिनै जों बेखौ होखारजोबनांगौ होननानै जों दिनै दाबि खालामो। दिनै बिटिसि ओनसोलाव लाख लाख बिगा हा दिनै माने मियाजों लोगोसे गुबुन जाथिफोरबो दङ। माने जायफ्रा थानो मोना, जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनाय बांलादेशि हिन्दु रिफुजिफोर दङ। दा बिसोरबो जों जायगायाव थानो मोना। दा बेखौ होखारनांगौ। दिनै जोंनि गेजेराव आसाम सरकारा दिनै माने हारिखौ क्लासिफाइ खालामनानै अबेबा मोनसे जाथिखौ टारगेट खालामनानै होखारनाय बे बाथ्राखौ जों नुदों। बिदि जानो नाङा। खुनु जाथिखौ जों टारगेट खालामनानै होखारनाय बाथ्रा नङा। ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जाय थानो मोना बेखौ होखारनांगौ। आरो जेसेबां बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै हाबनानै दङ बेखौ होखारजोबनांगौ होननानै जों दाबि खालामो। आरो लोगोसे जोंनि जायनाखि आफादफोर दं, बर'नि आफादफोर, ट्राइबेल आफादफोर, बे आफादफ्राबो अखल आसाम सरकारनि बे मोनसे सनापुराव जायनाखि होखारबाय बेखौ होननानै जों रंजानाय, बेखौ जों माने धन्यबाद होनाय, बेखौ बरायनाय, बेयावनो जोङो सिमाबद्ध जानानै थानो नाङा। जोङो सरकारखौ नारसिननांगोन, होखारनांगोन। आरो जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जों जेसेबां इलिगेल एंक्रजार दं बेखौ होखारनानै जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ जों उद्धार खालामनांगोन। जों बेखौनो खावलायो बयखौबो।